खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। आं नीलिमा बाला ब्रह्म, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम एसेम्ब्लिनि लग'निफ्राय बर' राव बोखारनायनि खौराङा क'क्राझाराव हेंथा। शुक्रबाराव क'क्राझाराव हेंथा दिन्थिफुंनाय जादों मानोना आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायनि दाबि खालामदोंमोन। बेनि उनाव अल बर' स्टुडेन्टस इउनियन बनसुआ हेंथा दिन्थिदों आरो बर' साहित्य सभाजों सावरायदों। बनसुनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय थिरांथानि हेंथायै क'क्राझार टाउननि गोबां जायगाफोराव गुबैयै जेडि रडनि सेराव थानाय दखानफोर आरो फालांगियारि फसंथानफोरनि साइनबर्डआव असमियानि लिरनायखौ गोसोम गाबजों लिरथेदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बनसुनि दैदेनगिरि मनन्जय दैमारी बिथाङा बुङो दि बे थांखिया बर' हारि, बेनि राव आरो हारिमुआरि सिनायथिखौ लाजि फोनांनाय जादों। बिथाङा बुङो दि आफादा बेफोरबायदि थिरांथाखौ गनायना लाया आरो बे आयदाखौ आलादा बड'लेण्ड हादोरसानि दाबिजों लोब्बा लाखिनानै बर' सुबुंफोरखौ खनले खनले नेवसिबाय थादों होनना अजद होदों। बे खौरांनि गेजेरजों बर' साहित्य सभानि आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथाङा बुङो दि आफादनि लग'निफ्राय बे रावखौ बोखारनो थाखाय जायखिजाया राहाखौ बर' हारिया हेंथा होगोन। बिथाङा बुङो दि जुदि जेनेरेल पार्पस कमिटि (जिपिसि) आ सिगां बर' रावखौ सोसननो गनायथि होआमोनब्ला बोखारनो गनायथि होगौमोन। बिथाङा बुंबावो दि बेफोरबादि आयदानि सायाव थिरांथा लानायनि सिगां सावरायनांगौ आरो सांग्रांथि होबावो दि हारसिं राहा लायोब्ला गोजोन आरो गोरोबलायनायाव गोहोम गोग्लैनो हागौ होनना बिथाङा बुंबावो। सरासनस्रा थांखि कमिटिनि गनायथि गैयाजासे बर' रावखौ एसेम्ब्लिनि लोगोआव सोफानाय जादों होननायनि रादाबनि उनाव बेखौ बोखारनो थिरांथा लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। उननि सानाव आसाम आयेन आफादनि स्पिकार रणजित कुमार दासआ बुङो दि लग'निफ्राय थागिबि रावखौ बोखारनायनि जेबो थिरांथा लानाय जायाखै। रणजित कुमार दासआ बुंदों दि बिजिरसंजानाय थांखिया असमिया, इंराजि आरो बर'नि अनगायै लग'आव हिन्दीखौ सोफादेरनायसोमोन आरो बर' रावखौ बोखारनायनि जेबो राहा गैया। नैथि खौराङाव दङ बर'खौ एसेम्ब्लिनि खामानिनिफ्राय बोखारनायनि जेबो थांखि गैया। हिमन्त बिश्व शर्मा। 5 जुलाइआव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामदों दि आसाम आयेन आफादनि हाबाफारि एबा जायखिजाया गुबुन मावख'आरि फालांगिनिफ्राय बर' रावनि बाहायनायखौ बोखारनायनि जेबो थांखि गैया। एक्सआव पस्ट होनानै शर्मा बिथाङा बर' रावखौ आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइ आरो सिनायथिनि मोनसे एंगारनो हायै बाहागो होननानै बुङो दि बेयो हादोरसानि रावारि आरो हारिमुआरि रोखोमथिखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे बर' हारिनि जारिमिन दोरोंफोरखौ दिन्थियो। रावखौ रैखा खालामनो आरो दावगाहोनो सरकारनि बावसोमनायखौ रोखा खालामना गिबि मन्थ्रिया बुंदों दि आसाम सरकारा बर' रावनि जौगानायखौ मदद होनो थाखाय गासैबो नाजानायखौ सोलिहोगोन आरो बेखौ रोखा खालामो दि बेयो फैगौ फोलेरफोरनि थाखाय जौगालांनायाव हेफाजाब होगोन। गिबि मन्थ्रिया रोखायै बुङो दि बेबादि जेबो थांखि लानाय जायाखै। थामथि खौराङाव दङ आइएमडिआ आसामनि 30 जिल्लाफोरनि थाखाय बिदुंनि एलार्ट फोसावदों। भारत बोथोरारि बिफान आइएमडिआ रबिबार 5 जुलाइआव आसामनि 30 जिल्लाफोराव दुंथाइ बांनाय थासारिफोरनि थाखाय येल' एलार्ट फोसावदों, जाय फैगौ 2 सानफोरनि थाखाय सरासनस्रानि बांसिन बिदुंनि सांग्रांथि होदों। बोथोर बिफानआ बुंदों दि फैगौ साननैनि गेजेराव साननि बिदुङा सरासनस्रानिफ्राय 3 डिग्री सेल्सियासनिफ्राय 5 डिग्री सेल्सियास बांसिन थानो हागौ। येल' एलार्टनि सिङाव थानाय जिल्लाफोरा जाबाय क'क्राझार, धुबरी, खोला सालमारा, चिरां, बङाइगाव, बरपेटा, गवालपारा, कामरुप, कामरुप मेट्र', दरं, मरिगाव, सनितपुर, नगाव, हजाइ, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दि, बिश्वनाथ, गलाघाट, लखिमपुर, माजुलि, जरहाट, धेमाजि, शिबसागर, डिब्रुगड़, चराइदेव आरो तिनिसुकिया। आइएमडिनि खारिथिनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सनिबारखालि रायजोनि जौसिन बिदुङा सिलचराव 38.6 डिग्री सेल्सियास, बेनि उनाव गुवाहाटीआव 37.4 डिग्री सेल्सियास, साहा लखिमपुराव 37 डिग्री सेल्सियास,
जरहाटआव 36.4 डिग्री सेलसियास, तेजपुराव 36.3 डिग्री सेलसियास आरो डिब्रुगड़आव 36 डिग्री सेलसियास। बिफाना थागिरिफोरखौ सांग्रांथि थानो बोसोन होदों। सानजौफु समाव थोंजों सान्दुङाव गोबाव सम नांजानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। थोजासे हाइड्रेटेड थानो आरो मावख'आरि बोथोरनि बोसोनफोरखौ मानिनो थाखाय बोसोन होदों। फैगौ साननैसिम रायजोनि बांसिन बाहागोआव गुदुं आरो सिदोमा थासारिया सोलिबाय थानायनि आसा दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि रुक्मिणीगाव फ्लाइअभाराव लामा साखोन-सिखोन खालामग्रा ट्राकजों सुपारबाइकआ सौग्रावो, सासे सुबुंनि जिउ खहा। रुक्मिणीगाव डाउनटाउन फ्लाइअभाराव गंसे सुपारबाइक आरो लामा साखोन-सिखोन खालामग्रा ट्राकनि गेजेराव गोख्रै खारनायनि जाहोनाव 4 जुलाइ सनिबारखालि फुंनि 1 रिंगासोआव बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमायो। गिबि खौरां मोननाय बादिब्ला सुपारबाइकआ गोख्रै खारथायजों ट्राकजों सौग्रावनानै जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव जिउ खहा जानांनाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। खौरां मोननाय बादिब्ला सौग्रावनायनि जाहोनाव गंनैबो गारि, गुबैयै स्पर्ट्स बाइकआव गोबां खहा जादों। खौरां मोननायनि उनावनो ट्रेफिक पुलिसनि मावथिफोरा जाब्रबथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो थासारिखौ सामलायो। थैनाय सुबुंनि सिनायथि आरो जाब्रबथायनि गुबै जाहोननि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ राजस्थान बिधान सभानि स्पिकारा गुवाहाटीआव आसामनि स्पिकारखौ लोगो हमो। 4 जुलाइ सनिबारखालि गुवाहाटीआव राजस्थान बिधान सभानि बुंथिगिरि वासुदेव देवनानीआ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि रणजित कुमार दासजों लोगो हमदों। बे मेलआ आसाम आयेन आफादाव जादोंमोन, जेराव सानै दैदेनगिरिफोरा सुबुं खुंथायारि फसंथानफोर आरो आयेनारि हेफाजाबखौ गोख्रों खालामनायनि राहाफोरखौ सावरायदों। एक्सनि मोनसे पस्टआव दासआ बे जथुम्माखौ सुबुंदारारि बेसेनफोरनि थाखाय मोनसे रानलायनाय रादाय होनायजों लोब्बा थानाय मोनसे दिहुनथाय गोनां सावरायनाय होननानै फोरमायदों। बिथाङा बुंबावो दि बे शिष्टाचार जथुम्मायाव सुबुंदारारि फसंथानफोरखौ गोख्रों खालामनाय आरो आयेन आफादफोरनि गेजेराव हेफाजाबखौ गोख्रों खालामनायनि सायाव फिथाइगोनां सानस्रि सोलाय-सोल' खालामनाय जादों। 6थि खौराङाव दङ भाइरेल अडिअ' क्लिपनि उनाव आसाम अरनारि मावख'गिरिखौ दायगोनां सोबख'नायनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जादों। ससियेल मिडियायाव गाज्रि आखु दिन्थिनाय मोनसे अजद होनाय अडिअ' सावरायनायनि उनाव जरहाट फरेस्ट डिभिजनाव थिसनजानाय फरेस्टारखौ सासपेन्ड खालामनाय जादों। मन्टु हाजरिका मुंनि मावख'गिरिखौ बिफानारि नायबिजिरनायसिम थाबैनो गोहोम खोख्लैनानै दोनथ'नाय जायो। डिभिजनेल फरेस्ट मावख'गिरि डिएफअ जरहाट डिभिजनजों खालामजानाय मोनसे मावख'नि बिथोन बादियै आसाम सिबिथाइ, डिसिप्लिन आरो एपिल नेमफोर 1964 नि सिङाव अनागारि खालामनायाव बाहागो लानायनि दायनि सायाव हाबाफारि लानाय जादों। फुंखाफोरा बुंदों दि भाइरेल अडिअ' क्लिपआ आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि नोजोराव फैदों, जाय बिफानखौ गोख्रै खामानि मावनो बिथोन होदों। डिएफअआ मन्थ्रिनि बिथोन बादियैनो सासपेन्डनि बिथोन होयो। 7थि खौराङाव दङ धुबुरी पुलिसआ 4 सुबुंखौ खादों, एटिएमनि थगायनाय आरो अनलाइन जुवा गेलेनायनि नेटवार्कखौ बोखांनो हायो। अजद होनाय रांखावरि आरो साइबार क्राइम खामानिफोरनि हेंथायै मोनसे मख'जाथाव अपारेसनाव धुबुरी सदर पुलिसआ धुबुरी टाउन एटिएम थगायनाय आरो आयेन बेरेखा अनलाइन जुवा गेलेनायनि दायाव 4 सुबुंखौ खायो, मावख'गिरिफोरा रबिबार 5 जुलाइआव बुङो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला धुबुरीआव थानाय स्टेट बेंक अफ इन्डिया (एसबिआइ) दालायनि साखाथियाव थगायसुला खामानिनि सानथांखि लानाय सन्देह गोनां सुबुंफोरनि थांलाय-फैलाय खालामनायनि सायाव मोनसे थि संगालि खौरांनि उनाव बे अपारेसनखौ खालामनाय जादों। खौरां मोननानै पुलिसनि मोनसे हानजाया थांखिनानै सिग्रोमनानै 4 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ धुबुरी जिल्लानि कायमभासानि पार्ट 1 नि मुफाजल हुसेन मुल्ला, आम्बारी भुयापारानि महसिन चौधुरी, काटडांगा सतडुबी पार्ट 1 नि मुस्ताफिजुर रेहमान आरो खोला सालमारा जिल्लानि फुलकाकाटा पार्ट 3 नि हाफिजुर रेहमान होनना सिनायथि मोननाय जादों। अपारेसननि समाव पुलिसआ गंसे सन्देह गोनां एटिएम कार्डखौ जब्द खालामदों, जायखौ नंखाय कार्ड सोलाय-सोल' खालामनाय आरो गनायथि गैयाजासे रां दिहुननायनि थाखाय बाहायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। मोन 7 मबाइल हेन्डसेटबो बोखांनो हादों,
जेराव नायबिजिरगिरिफोरा सन्देह खालामदों दि आयेन बेरेखा अनलाइन जुवा गेलेनाय खामानिफोरजों सोमोन्दो थानाय एप्लिकेशन आरो सन्देह गोनां राङारि लेनदेननि डिजिटेल रेकर्डफोर दं। बेजों लोगोसे दायनिगिरिफोरा गावसोरनि अपारेशननि समाव रोगानाय आरो गोख्रै थांलाय फैलाय खालामनो थाखाय बाहायजानाय गंनै मटर साइकेलफोरखौ जब्द खालामदों। गारिफोरनि रेजिस्ट्रेशन नम्बरा जादों AS17R2770 आरो AS01GF4870। दाइनथि खौराङाव दङ आसामनि मार्घेरिटायाव 50 लाख रांनिबो बांसिन थगायनायनि दाय गोनां आइजो, पुलिसआ नायबिजिरसंनायखौ जागायो। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि मार्घेरिटायाव मोनसे गिदिर रांखावरिनि थगायनाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे आइजोनि सायाव गोबां नखरफोरखौ 50 लाख रांनिबो बांसिन रां थगायनानै गोबां बिबांनि सनानि गहेनाफोरखौ थगायनायनि अजद होनाय जादों। दायनिगिरिखौ मार्घेरिटा मिउनिसिपाल बर्डनि वार्ड नं 6 नि बालुकट धन बाजारनि थागिरि मीरा राव होननानै सिनायथिनाय जादों। जायगानि थागिबिफोरनि बादिब्ला रावआ गोबां समनि थाखाय सुबुंफोरखौ गोबां सुद आरो गोसो बोनो हाथाव फिथायनि खोथा होनानै गावसोरनि रांखौ थिसननो आरो सनानि गहेनाफोरखौ बिथांनो गथायनो थाखाय बुंदोंमोन। बे खोथा होनायफोरखौ फोथायनानै गोबां सुबुंफोरा गाव गावनि दोनथुमनाय आरो बेसेनगोसा बेसादफोरखौ गथायना होदों होननानै मिथिनाय जादों। भुगिनांनाय सुबुंफोरा अजद होदों दि गोबां नखरनिफ्राय गोबां रां आरो सनानि गहेनाफोर बुथुमनायनि उनाव रावआ थाखोमादों। मार्घेरिटा पुलिस थानायाव खहा जानाय नखरफोरा अजद होनायनि उनाव पुलिसआ बे थगायनायनि सायाव राहा लायो। सनिबारखालि रावआ गावनि आयेनारि उकिलजों लोगोसे मार्घेरिटा पुलिस थानानि सिगाङाव नुजाथिदोंमोन। बिथांनि नुजाथिनायनि खौराङा गोख्रैनो गासै सोहोराव गोसारदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां दुखुथिया रां खाथायगिरिफोरा पुलिस थानानि बायजोआव ज' जानो गोनां जादों। थासारिया दुंहाव जानानै दंमोन मानोना जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानो दाबि खालामदों। खहा जानांनाय नखरफोरा मार्घेरिटा पुलिस आरो मार्घेरिटा लोगो जिल्ला खुंथायखौ दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै साजा होनांगौ होनना दाबि खालामनानै गावसोरनि गोमानाय रां आरो सनानि गहेनाफोरखौ मोनफिननो थाखाय खावलायदों। पुलिसआ बे जाथायखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों जाहाथे बे दाय गोनां रांखावरियारि थगायनायनि गासै बिबांखौ मिथिनो हायो आरो गासै खहा जानांनाय सुबुंफोरनि अनजिमाखौ सिनायथिनो हायो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।